मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि जानायजों लोगोसे बिथाङाबो उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारसिम जों नारसिनबाय थादों आरो बे मोनसे प्रिजुडिस मेटार जाय बिथांमोनहा कर्टनि प्रसेसजों थांनानै आयेनिक भाबै बिथांमोनखौ साजा होनाय जादों बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय बिथाङा सासे आन्दोलनकारि हिसाबै जोङो रेहाय मोननांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांबाय थादों आरो दाखालि बावैसो जायखौ हाइकर्टआ एनआइएनि जि मोनसे जाजमेन्ट बेखौ लानानै बिथांमोनहा आरोबाव बेखौ माने थाफिननांगौ होननानै बिथांमोनहा हाइकर्टआ अर्डार होफिनबाय दा बेनिखायनो जोङो बे समावबो दुखु मोननाय फोरमायदों आरो खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासैबो जों खौरां बिजोङाव मोनसे जोङो दाहा फोरमायदों फोसावदों जे रन्जन दैमारि बिथाङा बिदि थांफिननांनाया जोबोद दुखुनांथाव होननानै दा बे बिथांनि जि आयेनिक भाबै बिथांमोनहा जि प्रसेसआव लांदों बेखौ जोङो खेमा मोननांगौ होननानैबो जों खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दा दिनै माहारिनि खाथिराव हारिनि खाथिराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम गसंगोन आरो दिनै बिथांनि जे जास्टिसखौ जोङो दिनैहाय मोननांगौनि थाखाय जों हास्थायदों आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा गुसा माने जेरै जोबथेसालियाव माने लाइफ इमप्रिजनमेन्टनि थाखाय बिथांमोनखौ हाइकर्टआ अर्डार होफिनदों जों मिजिंथियो आयेननि राहानि गेजेरजोंनो आरोबाव बिथांमोनखौ एपिल खालामनायनि गेजेरजों गहोनायनि मोनसे राहाखौ लागोन आरो बिनि गेजेराव जों दुलाराय बर' फरायसा आफादा मदद खालामगोन जों भारत सरकार आसाम सरकारनाव जों दाबि दैखांगोन मानो होनबा बर' हारिनि सासे बेबो बिथाङाबो दैदेनगिरि हिसाबै दिनै बयबो हास्थायनाय बायदि बिथाङाबो उदां अख्राङाव फैनांगौ बेखौबो जों हास्थायो बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन